थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ क्लिप्स लाना फैदो थ' जोबजासिम नायबानो जाबाय बे आपडेट भिडिअखौहाय थ' गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा आरोना थ' जिखियानो जाया मानोथो बांद्राय बुकिबाय थाला बे भिडिअ क्लिप्सखौ खोनासंग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। थोंजों पइन्टआव फैनो रायजोफोर बे सावगारिखौ नुदोंना नोंथांमोना बे सावगारिया जाहैबाय बिटिआरनि फर्मार सिइएम मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि मैयानि जानानै थांनाय बागुरुम्बा दोहौ बे हाबाफारियाव बाहागो लानाय मोनसे सावगारि आरो बे सावगारिखौनो बिपिएफनि पेजआव बिपिएफनि सापर्टार इउटिउबारफ्रा बिजिरा हसिया प्रमद बर' बिथांजों लोगोसे रनजित बसुमतारी बिथांमोनखौ इनसाल्ट खालामगासिनो दङ माने जंखायगासिनो दङ। बिथांमोना होनदों मैयानि प्रग्रामाव हाग्रामा महिलारि बिथाङा स्टेजाव प्रमद बर' बिथांमोना रायजो राजाफोरजोंसो जिरायनानै प्रग्राम नायगासिनो दङ आरो रनजित बसुमतारी बिथाङा सिरियै फैनानै प्रग्रामसो नायगासिनो दङ। ओरैबायदि इनसाल्ट खालामदों खिन्थु बिथांमोना बिजिरनानै नायाखै बे सावगारियाव मा नुनो मोनदों। आं बुंनि बे सावगारिखौ नोंथांमोना मोजाङै नटिस खालामनानै नाय। बे सावगारियाव बेखौनो नुनो मोनदों प्रमद बर' बिथाङा सरकाराव गैयाब्लाबो गावनि बर' हारिनि हारिमुनि ड्रेस गामसा गाननानै गोदोनायाव आर'नाइ लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब खालामगासिनो दङ। रायजो राजाफोरनि गेजेराव स्रेङै जिरायनानै प्रग्रामखौ नायगासिनो दङ। नोंथांमोना बे गुनखौ मानो गायाखै? बिथांमोननियाव जे बे कुवालिटिया दङ नोंथांमोना बेखौ मानो रायजो राजाफोरनि सिगाङाव मानो बुङाखै मानो भाइरेल खालामाखै? नोंथांमोना इनसाल्ट खालामदों जे प्रमद बर'आ सरकाराव गैया हाग्रामानि प्रग्रामाव बिथांमोना फैनानै प्रग्राम नायदों। सोरबाया होनदों प्रमद बर' बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव जिरायनानै प्रग्राम नायदों दा बेखौ मोजांसो जादों ना गाज्रिसो जादों होनदों सोरबाया। दा नोंथांमोना बिजिरलायदो बिथांमोननियाव मा कुवालिटि दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव गैयामोनब्ला बिथाङा जुदि पावाराव गैयामोनब्ला प्रमद बर' बिथाङा जुदि सरकाराव थानायमोनब्ला आरो बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों स्रेङै जिरायनानै बे हाबाफारिखौ खुंनायमोनब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबाबो बे प्रग्रामाव एटेन्ड जानाय नङामोन। सैथो खोथा। बे हाबाफारिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा अपोजिशनाव थानानै माब्लाबाबो सापर्ट खालामनाय नङामोन आरो बे प्रग्रामाव बाहागोबो लानाय नङामोन। सैथो खोथा। आरो नोंथांमोना इनसाल्ट खालामदोंना बे फट'खौ। नोंथांमोना बे फट'आव नाय मानव गेदेर बिस्वजित दैमारि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोना जाय बड'फानि सावगारिखौ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो गथायदों बे बड'फानि सावगारिया स्वयं प्रमद बर'आ दैथायहरनाय। प्रमद बर'आसो बे सावगारिखौ गथायनो थाखाय थोनदों माने प्रमद बर' बिथाङासो एरेन्ज खालामनानै होदों बे बड'फानि सावगारिखौ। नङाब्ला हाग्रामा महिलारि बायदि मानसिया बेबायदि बाथ्राखौ माब्लाबाबो साननो हाया जे नरेन्द्र मदि बिथांनो बे सावगारिखौ गथायनांगौ होननानै। दा नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि कुवालिटि हाग्रामा महिलारि बिथांनि कुवालिटिखौ नोंथांमोना सुनायनानै नाय बिजिरनानै नायद'। दानिया नोंथांमोना बिजिरनानै नाय सोर सासे लिडारा कुवालिटि दं जायखौ आसामनि सिएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो स्वयं गावनि खुगाजों होनखाथारबाय बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव प्रमद बर' बिथांनि बिहोमा दं होननानै। अब्ला नोंथांमोना साननानै नाय। नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला एसे नायना लादो। बागुरुम्बा दोहौखौ लानानै जि ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे भाइलेन्सन जाबाय थादों नङासै होनबा? थ' बेखौ आं फोरमायहरनो नागिरदों। आं नोंथांमोननो नैबे सावगारिखौ आं बिनि सायाव सिगाङावबो भिडिअखौ बानायखांबाय। बेयो सासे गोरों मानसि गावखौ माने बिराद स्मार्ट दिन्थियो। ओमफ्राय बिथाङा बुंदों जे बागुरुम्बा दोहौआ थांनाय 2022निफ्राय प्रमद बर'आ नाजानाय बोसोरथामनि गेजेरावबो हायासै बेखौ हाग्रामा महिलारिया 3 मासनि गेजेरावनो मावफुंनानै दिन्थिबाय होननानै बुंदों। नाथाय बे बिराद नंखाय
बे बाथ्राखौ रायजोफोरा सैथो होननानै मालाबाबो साननो हाया। नोंथांमोना मिथिगौना बागुरुम्बा मोसानो थाखाय 3 बोसोरनि सिगां 22निफ्रायनो जे सेलेक्शन जानाय जोंनि गामिनि जायफोरा खेराइ हान्जा मोसानो कर्स लाहैनाय मोसानो सोलोंनाय बिथांमोनानो बुंनो हायो, बिथांमोनानो फोरमायनो हायो। बोसोरनैनि सिगांनो बिथांमोनखौ ट्रेनिं होबोबाय थानाय जाखादोंमोन आरो बे बाथ्राखौ फोरमायबाय थानाय जाखादोंमोन। आरो जे जाय बायदिखौ लांगोन लाङा बिनि डकुमेन्टस लानाय फर्म फिलआप खालामनायसिम बिथांमोना बयबो मिथिखायो, रायजोफ्रा मिथिखायो। आरो बे जानला मानला सोरबा माबायदि बैसोनि मानसिखौ लानांगौ सोरबायदिखौ लानाङा बेखौ सेलेक्शन खालामबोबाय थानाया जाबोबाय थाखादोंमोन। आरो जुदि 3 मासनि गेजेराव जुदि हायोमोनब्ला अब्ला बे 3 मासनि गेजेराव माला प्रेक्टिस खालामगौमोन, माला डकुमेन्ट साबमिट खालामगौमोन, माब्ला समाव मानसिफोरखौ प्रेक्टिस खालामनानै माने टेलेन्टखौ दिन्थिनो हागौमोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना सान 3 मासनि गेजेराव बे हाया। दिनै बोसोरनै खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो बे जिथु बागुरुम्बा दोहौ बेखौ माने ओरैबायदि माने रोखा रोखा थख' थख' मोसानानै रायजोफोरनि सिगाङाव बा बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो हादों। नाथाय बे दान मोनथामनि खस्थ' खालामनाय नङा बियो, दान 2 बोसोरनि खस्थ' खालामनाय। बेयाव दान 3 होनोब्ला रावबो फोथाया, दान 3नि गेजेराव रावबो हाया। बेखौ प्रेक्टिस खालामनो थाखाय बिसोरखौ आइडियाखौ होनो थाखाय फोरोंनो थाखाय बेसेबां सम लाबोदों बे बाथ्राखौ बिथांमोना मानो फोरमायाखै। दिनै खालि बेखौ लानानै क्रेडिट खालामदों जे बे 3 मासनि गेजेरावनो हाग्रामाया बागुरुम्बाखौ मोसाहोनो हाबाय, दोहौखौ लाबोनो हाबाय। नाथाय बे ओरैबायदि नंखाय। बेनि जिथु सिमां प्रमद बर'आनो बेखौ नुग्रोदोंमोन आरो प्रमद बर'ल' नङा, बेहाय गासैबो बर' माहारिनि एबसुआनो जा बर' हारिनि जेसांखिनि दैदेनगिरि आरो बेवहाय बाथौ गौथुमनिबो माखासे गेदेर बिहोमा दङ। नोंथांमोना जुदि भिडिअ क्लिप नायोब्ला नोंथांमोना नुगोन। नाथाय बे मानसिया जि बाथ्रा बुंदों बे ओरैबायदि बुरबक, ओरैबायदि जाम्बा, ओरैबायदि मूर्ख, सासे रोंनानैबो रोङि बायदि आनलासियान मानसि बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो हाग्रामाखौ बिराद बाख्नायो। नाथाय रायजोफोरनि सिगाङाव थार बाथ्राखौ बिथाङा फोरमाया, ओरैबायदि लाखुमायो, ओरैबायदि दोनखुमायो, गावनि जाम्बा फावखौ रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिदों। बे मानसिया आं नोंथांमोननो सावगारिखौ रोखा रोखा होदों। जि फोरमायदों बे बाथ्रा बुंनाया माब्लाबाबो सैथो जानो हाया, नंखाय बाथ्रा बुंदों बिथाङा। नोंथांमोना रायजोफोरा बेखौ सैथो होनना साननाङा। जे खालामदों प्रमद बर'मोननि नाजानायावनो UPPL गभर्नमेन्टनि समावनो बे जाबोखानाय आरो सेलेक्शन जाबोनाय, सोरबायदिखौ लांगोन सोरबायदिखौ लाङा बे जाबोबाय थाखानाय आरो ट्रेनिंआ सोलिबोखाबाय थानाय। दा बेखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामबाय थादों, क्रेडिट लानायनि खोथा बुंबाय थादों। नाथाय बे मालाबाबो सैथो नङा। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स, बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन। मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो आरोना। जाय बागुरुम्बा मोसानायखौ प्रमद बर' बिथाङा गावनि सोरखारनि समावहाय 2022निफ्राय लानानै 2025सिम बे बोसोरथामनि गेजेरावबो नाजाब्लाबो मावफुंनो हायाखैमोन। बे खामानिखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा BTCआव सोरखार दानाय लोगो लोगो मास 3नि गेजेरावनो मावफुंनानै देखायबाय। बियो देमालि खोथा नङा। बेनिखायनो आङो सम सम बुंबाय थादों जे बर' हारिया मोनसे गोग्लैसोनाय हारि। बे बर' हारिनो प्रमद बर' बायदि सासे थिउरिटिकेल लिडारनि जेबो गोनांथि गैया। बे हारिनो हाग्रामा महिलारि सार बायदि सासे प्रेक्टिकेल लिडारनिसो गोनांथि दङ। मानोना जोंखौ समा नेबाय थाया। बेखौबो नायबानो जाबाय। मा बुंखो थ' खोनासंना ला। आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों, थेवब्लाबो एसे खोनासंना लाबानो जाबाय आरोना। नायदो बे भिडिअखौ। मा बुंखो थ' बिदिब्ला एसे नायना लादो। অসম চৰকাৰে অসমে যেনেকৈ খেদাই আছে BTCও খেদাব লাগে। আচলতে আপুনি এজন ঠগবাজ, বেপাৰী আৰু মিছলীয়া ব্যক্তি। যদি অসম চুক্তিৰ আইনে চলাব লগা আছে BTCত, তেতিয়াহ'লে নিৰ্বাচনৰ পূৰ্বে ৰাইজক আপুনি কিহৰ কাৰণে BTC চুক্তিৰ আধাৰত ভূমিৰ অধিকাৰ দিয়া হ'ব বুলি ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিছিল? 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰী পৰ্যন্ত যত আছে সবে BTCৰ বাসিন্দা। আৰু 2005 চনত BTCৰ প্ৰথম নিৰ্বাচন হৈছে। এই ভোটাৰ তালিকা চাই আমি সবাইকে মাটিৰ পাত্তা দিব কৈছে। আৰু বৰ্তমানে আপুনি যি বক্তব্য দি আছে, এই বক্তব্যৰ ওপৰত ৰাইজৰ মাজত অসন্তুষ্ট আৰু সন্দেহৰ সৃষ্টি কৰি আছে। বিশেষকৈ BTCত বসবাস কৰা সাধাৰণ শ্ৰেণীৰ সংখ্যালঘু মুছলমান সমাজৰ ক্ষেত্ৰত এই প্ৰশ্নটো এটা জটিল সমস্যাৰ সৃষ্টি কৰি আছে। এতিয়া যোৱা কেইমাহ ধৰি BTC চৰকাৰে
ভূমিৰ অধিকাৰ দিয়াৰ ক্ষেত্ৰত কোনো নিৰ্দিষ্ট ভূমি নীতি প্ৰণয়ন কৰিছে না নাই এয়া এতিয়াও স্পষ্ট হোৱা নাই। সকলোৱে জানে যে BTCৰ দৰে সংবেদনশীল আৰু জটিল অঞ্চলত স্পষ্ট ভূমি নীতি অবিহনে ভূমিৰ অধিকাৰ প্ৰদান কৰাটো প্ৰায় অসম্ভৱ। যদি কোনো নিৰ্দিষ্ট নীতি নক্সা বা আইনগত সুৰক্ষা নাথাকে তেন্তে চুক্তিৰ নাম লৈ দিয়া প্ৰতিশ্ৰুতিবোৰ এনাই কাগজতে সীমাবদ্ধ হৈ থাকিব নেকি, নে এইটো কেৱল সময় উভতাই নিয়াৰ এক কৌশল? এই প্ৰশ্নৰ উত্তৰ এতিয়া জনতাই বিচাৰি আছে। এই পৰিস্থিতিয়ে বৰ্তমান সংখ্যালঘু মুছলমানসকলক ৰামঠগন দিয়াৰ পথ প্ৰস্তুত কৰা হৈ আছে নেকি? হাগ্ৰামা মহলিৰে ডাঙৰীয়াৰ ৰাজনৈতিক লাভালাভৰ কাৰণে নীতি, চুক্তি আৰু প্ৰতিশ্ৰুতি সময়ে সময়ে সলনি হৈছে। তাৰ বাবে বৰ্তমান সৰ্বাধিক ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে ৰাইজে। সেয়ে হাগ্ৰামা মহলিৰে ডাঙৰীয়াই এই ক্ষেত্ৰত স্পষ্টীকৰণ দিব লাগে। BTC অঞ্চলত ভূমি প্ৰদানৰ বাবে নিৰ্দিষ্ট ভূমি নীতি আছেনে নাই, থাকিলে এয়া ৰাজহুৱা কৰিব লাগে। ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত নন ট্ৰাইবেলে ভূমিৰ পট্টা পাব নে নাই এয়া স্পষ্টীকৰণ দিব লাগে হাগ্ৰামা মহলি ডাঙৰীয়া বৰ্তমান। আৰু BTC অঞ্চলত ভূমি দিয়াৰ বাবে যদি ভূমি নীতি নাই তেন্তে নিৰ্বাচনৰ আগত সাধাৰণ ৰাইজক কিহৰ অৰ্থত প্ৰতিশ্ৰুতি দিয়া হৈছিল তাৰ উত্তৰ দিব লাগে হাগ্ৰামা মহলি ডাঙৰীয়া। जानो हागौ नोंथांमोना भिडिअ क्लिप्सफोरखौ नुखाबाय। आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो ना। थ' आं बेखौ आपडेटनि थाखायल'सो लानानै फैनाय जाबाय। जास्ट ओरैनो भिडिअ क्लिप्सफोरखौ दिन्थिनाय सोर मा बुंगोन नङा होमबा लोगोफोर। आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुदोंमोन आरो बांसिनानो भिडिअफोरखौ नायनानै थाङो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। जायफोरा चेनेलाव गोदान आफादि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा? दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरो ना। थ' बाय लोगोफोर।